Hey Duga. Hey, आं नोंनि थाखाय जा दामि सेन फोननानै फैलायदोंमोन। माबोरै मोदोमदों? Oh, free size. गेसाव बेसाव। थां, दुगैना फै। मैना खि। मैना खि नङा, मैनाथिसो। नङा माथो। मैना खिसो। बेबी, आं नोंखौ एथ' मोजां मोनबाय। नों मानो बिदि? Why? नोंसो आंखौ गोसोथों दा। आंलाय नोंखौ गोसोथोखायाखै। What do you mean? मा बुंनो नाजादों नोंलाय? नोंसो आंखौ फसायदों। आंथ' नोंखौ फसायाखैना। हगार लामाया। ओइथिं थां, मेरला लामा दङ। आं बेजोंसो थाङो। नोंखौ गावथारगोन आं। नाथाय मारै? I love you so much. रथ' दागाब आं मिथिगौ नों सोलायबाय नोंनि बे मेगननिफ्राय बोहैनाय मोदैयानो फोरमान नाथाय आंहा नोंनो होनो जेबो गैया सैथो अननायनि अनगा दा बेखायनो गिलायलाङो अननायनि दौलेंखौ खाबथानो थाखाय आरो नोंनि नखराथ' नोंखौ आंनो हरनाय नंखाया आंनि आयाबो नोंखौ मोजां मोनखायो आरो आंनि आफा बिदा आरो फंबायाबो नोंखौ एक्सेप्ट खालामगोन आरो नों गोरिब नङा नोंनाव रां गैयाब्लाबो गोसोआ साफा आरो गुवार होमबालाय नों आंजों जुलि जानो गोसो जाथारबाय औ ओमफ्राय नों आंखौ हाबा लानो गोसो गैया नामा नायलाय आं दिनै नोंनि थाखाय दख'ना गाननानै फैलायलायबाय मोजां नुदोंथ' नाथाय नोंनि नखरा नोंखौ आंनो हराबालाय फिल्म एक्टरनि बायदि नाजादो आरो हायोबा आंखौ दिखांना लांदो अके बयनिबो जिउआव काहानि थायो जिखुनु आं नोंनि अराय जानानै थागोन दे बिदिब्लालाय आंबो नोंनिसिम आंनि गोथार अननायखौ जासिबाय आरो बेखौ बि मेजर स्केलजों